गोजौ सोलोंथाइ थानाय फोरोंगिरि जाखांफु देंखोगिरि मुङा बिनि अनिल मुसारि अरांनि सासे बर' लाइमोन सकियासुब्रि गामिनि बिथाङा नैबे समावहाय गोबां जातनि बैग्रि आबाद खालामदों बिथांजों आबाद मावनायनि सोमोन्दै जों बे समाव सावरायगोन गिबियावनो आङो बड' लाइफ 24 बिथांमोननि चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावनाय थाबाय बिथांमोना बेवहाय लाइभ टेलिकास्ट लानो फैदों बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावो बेवहाय आङो बैग्रिखौ 10 बिगायावहाय मावदों दासिम मावनाया 10 बिगायाव मावगासिनो दङ आरो बे बैग्रिखौ जोङो आंजों लोगोसे सासे रन्जन बसुमतारी होननाय लोगो दङ जों सानैजों लोगोसे मावगासिनो आरो बे आबादखौ जोङो थांनाय 2023 मायथाइनिफ्राय आरम्भ खालामना दासिम मावगासिनो दङ जोङो सासे लेखा फरायनाय सासे स्टुडेन्ट हिसाबै जोङो सानफ्रोमबो जों साख्रि बाख्रिखौल' नेनानै थाबाय थानाङा जोङो दानि जुगाव नायनो थाङोब्ला साख्रि बाख्रिया बहुतखिनि क्राइसिस जाबाय बेखायनो फरायनायजों लोगोसे जिखुनु मावनाय दांनाय खामानिफोरावहाय एसे गोसो होनांगौ जेरै आबादफोर मावनानै बा दाउ अमा बोरमा फिसिनानैबो मानसिया गावनि लाइफखौ सेटेल खालामनो हायो बेखौनो साजेसन होयो जोंनि एरियायाव थानाय जेसेबांखिनि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोन दङ बिथांमोना जब नागिरनानै सोरबा सोरबा मालाबा माइन्डफ्रा माने नार्भास जायो खिन्थु बिदि नार्भास जानाङा जों जिखुनु खामानि दामानि मावनायनि गेजेरजों गावखौ माने दैदेनलांनो हायो 10 बिगा गाहाम बैग्रि आबाद मावदों आरो गोबां आबादा जादों बैग्रि फिथाइया थाइसेदों नोंथाङा बेखौ फाननायनि बेलायाव बजार हमनायनि बेलायाव मा बुङो नोंथाङा बजार हमनायनि बेलायाव जों दासिम एसेबांखिनि प्रब्लेम मोनाखै मोननायालाय जोङो पार डे जोङो 5-4-6 कुइन्टेलसो जोङो हरबाय थायो मार्केटिंआ जोंहा दासिम मोजाङानो दंथ'यो आरो बेसेबां रेटआव हरदों नोंथांमोना दासिम जों पाइकारि रेट 45-50 बिदि हरगासिनो दङ आरो गोबांथार 10 बिगा गाहाम बैग्रि आबाद साबेसेसो सुबुङा बेस्थ'ता जादों नोंथांनि दासिम जोंनियावहाय 15-20 जोंहा वार्कार्सफोर दैलि बेसिसाव खामानि मावबाय थायो बिथांमोना जोंनि खामानियाव बैग्रि खानायाव जोंखौ मदद होगासिनो दं आरो नोंथाङा माबायदि 10 बिगा गाहाम आबाद मावनो थुलुंगा मोना आङो थुलुंगा मोननाया आंनि गिबियावनो आंनि लोगोखौ आङो थेंकिउ होनांगोन आंजों लोगोसे रन्जन बसुमतारी बिथाङा सिगांनिफ्रायनो लोगो बिथाङा दासिमबो आंजों पार्टनारशिपआवहाय बे खामानिखौ मावदों बिथांनिफ्रायनो आं माखासे साजेसनबो मोनदों खारन बिथाङा गावनि लाइफआवहाय ड्रागन स्ट्रबेरि बेबायदि आबादखौ मावो बेखायनो बिथांजों लोगोसे थानानै आं बेखौ मावनो माने साजेसन मोननानै उत्सा जानानै मावदों आबादखौ नोंथाङा नोजोरबो होनांगौ जायो नोंथाङा सासे फोरोंगिरिबो माबायदि सम दिहुनो नोंथाङा आबादाव जों हानायखिनि टाइमखौ जोङो स्कुलावबो होयो लोगोसे आं गैयाब्ला न'आव जोंहा आदा दङ आदाखौ लोगोसे सासे जोंहा खामानि मावग्रा मानसि थायो बिथांमोनखौ नायनो थाखाय गालाङो आरो बेसे रां इनभेस्टमेन्ट खालामनांगौ जादों बे 10 बिगा आबादाव इनभेस्टमेन्टआथ' जोंहा सिगाङो जोङो 2 लाखसो जों इनभेस्ट खालामदों थांनाय बोसोरावहाय बेखौ जोङो मोनफिनदों मोनफिननायालाय माबायदि मुलाम्फा जागोन मुलाम्फाखौ नायनो थाङोब्ला जेसेबांखिनि जोङो इनभेस्ट खालामदों जोंहा बैग्रि आबादावहाय लसआ जाया जेसेबांखिनि खालामदों जों बिनि 2 गुनखौ जों मोननो हायो आरो खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामब्लासो मोनगोन दा नोंथाङा सासे जाखांफु देंखोगिरिबो खोब देंखो बोनो बा मेथाइ रोजाबनो मोजां मोनो आरो नोंथाङा स्टेज प्रग्रामबो खालामो बेखाय नोंथाङा दोंनै बर' आरो हिन्दी देंखो बोना होनो हागोन नामा हागोन मासिमां हर गेजेरनि मासिमां फुंबिलिनि नुहां नुवाहां साया माया नुहां नुवाहां साया माया सोर जाखो नोङो हायनारि सोर जाखो नोङो अनसुलि मासिमां हिन्दी पंछी सुर में गाती है भव्र गुनगुनाती है घुंघरू बजाती है हवा ऐसे मुस्कुराती है यूं फिजा बुलाती है जैसे हो ये मेरे दिलरुबा जैसे हो ये मेरे दिलरुबा नैया दिन की नैया जाने कैसे साहिलों पे आती है धारा इस नदी पे एक दिन तो मिलाती है
उड़ जा काले कावा तेरे मुँह बिच खंड पावा ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावा बागों में फिर झूले पड़ गया पक गया मिठिया अंबियाँ ये छोटी सी जिंदगी दे रात लंबिया लंबिया ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदरी ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदरी मोनसे रोखोमनि जे बैग्रि आबादखौ मावदों नोंथाङा बाहाय जोंहा मोनथाम जातनि बैग्रि आबाद दङ नैबेखौ जोंहा मा बुङो मिस इन्डिया बुङो नैबेखौ बलसुन्दरी होनना बुङो आरो मोनसे दंबावो काश्मिरी एपोल बेर दङ बेयो नागिरबा मोनगोन मोननायालाय नोंथाङा खस्थ' खालामबाय आरो फिथाइबो मोननो थांगासिनो दङ बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा बेखौनो होननो नागिरो आङो खस्थ' खालामोब्ला बिनि फिथाइखौ मोनखायो बेखायनो ओरैनो जों थानो नाङा बा जों हा गैया होननानै थानो नाङा जों बे हायाबो जोंनि नंखाया जों दा मावनाय आबादा जोङो गामिनिफ्राय मोनसे लिस्टआव लानानैसो मावगासिनो दङ बेखायनो मानसिफ्रा मोनसे बाहानाखौ खालामो जे आबाद मावनोब्ला जोंनो हा नांगौ मा नांगौ खिन्थु जोंहा एभेलेबल दङ खिन्थु मावग्रा मानसि गैया बेखायनो जेसेबांखिनि जोङो लाइमोन बेखार सेंग्राफोर दङ बिथांमोना बेबायदि आबादखौ मावनो थाखाय उत्सा जानांगौ बेखौसो आं साजेस्ट बिथाङा जादों अनिल मुसाहारि बिथाङा अरां ओनसोलनि 2 नं सुकियासुब्रि गामिनि थागिबि बिथाङा सासे फोरोंगिरिबो आरो जाखांफु देंखोगिरि बिथाङा 10 बिगा रायजोफोरनि हाखौ लिस्टआव लानानै बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै मावदों आरो दिनै गोबां मोनसे जाफुंसारनायनि लामायाव बिथाङा 10 बिगा बैग्रि आबाद मोनथाम रोखोमनि बैग्रि आबादखौ खालामदों आरो दिनै बाजार मोननायाव बिथाङा जाफुंसार जानो हादों आरो बिथांखौ जों बेखायनो जोंनि बड' लाइभ 24 आव लानानै फैदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा साख्रि बाख्रिखौ आसा खालामनानै थायाब्लासिनो सम थानायावनो बिथांमोना आबाद मावो बा नोंथांमोना आबाद मावो बेखौ जोङो थुलुंगा हिसाबै नैबे खौरांखौ बड' लाइभ 24 आव लानानै फैदों